100% कुनो डाउट दा खालाम दा गिबियाव मोनसे मेसेजखौ नोंथांमोननिसिम फोसावहरनो नाजाबाय आङो नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ नाथाय अब्लाबो आंबो फोसावना होनोसै जे जोंहा दाखालै गासै 28टा सिट्सखौ लानानै बिपिएफ हानजाया देरहासार खालामलांनो हादोंमोन बेनिनि गेजेराव बै देरहासार जालांनाय माखासे केन्डिडेटफोरनिफ्राय इएम खौ सायख'नाय जाबाय दा गिबियाव इएम महरै मोननो हादों जोंहा मानगोनां श्री मृत्युंजय नार्जारी सराइबिल समस्तिनिफ्राय बेनिफ्राय जोंहा मानगोनां मिस मुनमुन ब्रह्म पर्बतजरा समस्तिनिफ्राय बेनिफ्राय जोंहा मानगोनां रबिराम नार्जारी कुसुगाव समस्तिनिफ्राय बेनिफ्राय जोंहा मानगोनां देरहासार बसुमतारी सालाकाटिनिफ्राय बेनिफ्राय जोंहा मानगोनां प्रकाश बसुमतारी आदा दतमानिफ्राय बेनिफ्राय जोंहा मानगोनां धीराज बरगयारी सबाइजार समस्तिनिफ्राय बेनिफ्राय जोंहा मानाव गेदेर मिस बेगम आक्तारा आहमेद 20 नं मथंगुरि समस्तिनिफ्राय बेनिफ्राय जोंहा मानगोनां आगस्टिन थिग्गा दिहिरा समस्तिनिफ्राय बेनिफ्राय जोंहा मानगोनां गणेश कसारी सुख्लाय सेरफांनिफ्राय बेनिफ्राय जोंहा मानगोनां लोमस्राव दैमारि खैराबारिनिफ्राय आरो बेनिफ्राय जोंहा मानगोनां फ्रेस मोसाहारि दोनस्रि समस्तिनिफ्राय बे गासै मानगोनां देरहासार जालांनाय बिथांमोनानो इएम खौ मोनफुंनो हादों माने जोङो 100% सरकारा फैगोन आरो जोंनो हारसिं सरकार दागोन इउपिपिएलआ सरकाराथ' जोंनानो फैखागोन ना इउपिपिएलआनो आरो बिसोर एमसिएलएल' जानानै थानायनि अनगायै जेबो गैया खुलुमबाय रायजोफोर बिथांजोखौथ' बयबो सिनायखायो लोगोसे आंबो जों बयबो बिमा माहारिनि सासे बिमा माहारि महरै जों जेब्लायबो सनमान खालामनांगोन सिबिलांनांगोन नाथाय माखासे पलिटिकेल प्लेटफर्मनि माखासे पलिटिकेल पइन्ट्सफोरखौ लानानै जोंनि गेजेराव डिबेट खालामलायनायखौ जों रावबो सिरियास लानाङा पलिटिकेल प्लेटफर्माव बयबो डिबेट खालामलायखायो आरो डिबेट खालामलायनायनि गेजेरजोंसो मोनसे सलुशना फैयो नंगौना नङा आरो दा समाव जोंहा मानगोनां बिना गयारि आबै नङा होमबा मानगोनां बिना गयारि आबैया गावसोरनि इउपिपिएल सरकारनि समाव बानायनाय सुइजारलेण्डआव थायो ना बे जोंनि बिटिसिआव थायो जाखो रायजोफोर बे फैगौ बैसागोआव जोंहा बिना गयारि आबैनि न'आव बैसागो मागि हैनांगौ आरो थांनाय 2025 बिटिसि बिसायख'थिनि सिगाङावहाय जोंहा बिना गयारि आबैया गोबां रोखोमनि गोबां पलिटिकेल डायलगफोर मारियो लोगोसे साफ्रोमबो पलिटिकेल लिडारफ्रा गावबागावनि पलिटिकेल केरियारजों लोगोसे गावसोरनि पलिटिकेल पार्टिखौ गोख्रों खालामनो थाखाय देरहासार खालामनो थाखाय गोबां रोखोमनि गोबां पलिटिकेल डायलग मारिनायखौ जों नुनो मोनो नाथाय बेनिनि गेजेराव जोंहा बिना गयारि आबैया जेरैबायदि पलिटिकेल डायलग मारिदोंमोन बै डायलगफोरा थाइसेबो फिथाइ थायनानै होदिया जोबोद माने सोमोनांथाव बाथ्रा लोगोसे बयनिख्रुइबो सोमोनांथाव बाथ्राया जाहैबाय मा जे मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो जेरैबायदि बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों लाबोजानाय दफाफोरा थिनानै दोननाय समनि गेजेराव मावफुंजायाबा आखरे पालन खालामजायाब्ला आसाम स्टेटनि सोरबा केबिनेट मिनिस्टारनि न'नि लांगोनायाव थांनानै सुइसाइड जाहैनायनि बाथ्रा बुङो थिग बेफोरबायदिनो जोंहा बिना गयारि आबैयाबो खुलथिंलाबायना थैथारथोंहाय नोंसोरनि होनाय सावफोरा नांथारथोंहाय बेफोरबायदि बुंलाबायनानै जोंनि सिगाङाव फोस्रावलाबायबाय थानायखौ जों नुनो मोनो दा बुंनो गोनां बाथ्राया बेनो लिडारा जेरै माखासे बिनि फोरजाफ्राव बेफोरबायदि माखासे थाखायो बेवहाय जोंहा दुखु मोननांगौनि खोथा गैया दा मोनसे बाथ्रा बुंनोसै आङो रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन दा समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दानि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' आदाखौ मोनसे बाथ्रा बुंनाय जों नुनो मोनबाय थादों जे बिटिआर एग्रिमेन्टनि दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय आन्दलन खालामगोननि बाथ्रा लोगोसे 125th एमेन्डमेन्ट बिलखौ लानानै फैगौ नभेम्बर दानाव दिल्लीयाव आन्दलन खालामहैनाय बा धरना बा प्रटेस्ट खालामहैनायनि बाथ्रा दा आं बेखौसो बुंगोन जे थारैनो बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों लाबोजानाय दफाफोरखौ जुदि इमप्लिमेन्टेसन खालाममारनांगौब्ला जों मोनसे बाथ्राखौ सानग्रोनांगोन बयनिख्रुइबो साननो गोनांसिन बाथ्राया जाहैबाय मा এই बाथ्राखौ जों बुंबाय थाखादों ससियेल मिडियायाव
बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों लाबोजानाय गासैबो दफाफोरा जुदि इमप्लिमेन्टेसन खालामजामारोब्ला फर एग्जाम्पल जों हमनानै ला इमप्लिमेन्टेसन खालामबाय गमामायैनो बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों लाबोजानाय कमप्लिट दफाफोरा जुदि इमप्लिमेन्टेसन खालामजायोब्ला अब्ला बे 9.4 क्ल'जआव लिरनाय बाथ्रानि जाखिनि बाथ्राफोर criminal cases registered against members of NDFB factions for non-heinous crimes shall be withdrawn by government of Assam as per procedure established by law. Namba non-heinous जायफोर NDFB ब्रादार्सनि मुङाव नांनानै दङ बेखौ हाइ कर्टआव सुप्रिम कर्टआव नायबिजिरनायनि गेजेरजों रेहाय होनाय जागोन। नाथाय आरोबाव बेवहाय मोनसे बाथ्रा मेनसन खालामबावदों criminal cases registered in connection with heinous जायफोरना heinous दायजों कानेक्शन जानानै दङ बियो थारमाने लाइफ टाइम कानेक्शन जानानै थाबाय थागोन अब्ला बे 9.4 दफायाबोथ' इमप्लिमेन्टेसन खालामजागोन। इमप्लिमेन्टेसन जुदि खालामजायोब्ला नन हाइनियास केसजों रेजिस्टार जानायफ्रासो नायबिजिरनायनि गेजेरजोंसो बेबो कनसिडार डाइरेक्ट बुंखायाखै नायबिजिरग्रोगोन नायबिजिरनायनि गेजेराव माबाफोर जुदि दाय दन्द नुबावोबा बेखौ फिन बे दायावनो जोबथिनानै दोनफिनबावनायसो बे सुजुग सुबिदा माखासे बाथ्राफोरा आरो जायफोरना हाइनियास बियो लाइफ टाइम जों दा मिथिनायाव जों बुजिनायाव बे 9.4 दफाखौबो जुदि इमप्लिमेन्टेसन खालामनांगौब्ला हाइनियास केसजों रेजिस्टार जानानै थानाय मानगोनां एनडिएफबि ब्रादार्समोना मालाबाबो उदां अख्राङाव फैनो हानाय नङा। दा बे माखासे बिथिंखौ जों लानानै जुदि बाथ्रा बुंनो थाङोब्ला दिनैनि बे समसिमहालागै बिटिआर एग्रिमेन्टनि मिनिङा बहा थाखो आरो बे थांनाय 5 बोसोराव मिथिखादों ना होमबा बे मानगोनां प्रमद बिथांमोननि दैदेननाय गभर्नमेन्ट समाव थांनाय 5 बोसोराव बिटिआर गभर्नमेन्ट नोंथारै बाथ्राखौ माने बिसोर बिटिआर गभर्नमेन्ट बे थांनाय 2020 बिटिसि बिसायख'थियाव बिटिसि नि जायगायाव बिटिआर बे इलेक्शनसो जानांगौमोन ना होमबा माबोरैथो बिटिसि इलेक्शन जाखो लाजिनांगौ एसे इदि थगायनानै पलिटिकेलि माबा खालामलांनो हानाय नाथ' मिथिबाय मालाबाबो पलिटिकल केरियारखौ गोजौ फारसे लांनो हानाय नङा थगायनायजों आरो बेनि फिथाइखौ थांनाय 2025 बिटिसि बिसायख'थियाव मोनखाबाय बे 2025 बिटिसि बिसायख'थियाव नाथ्रो नुथ्रै 7टा सिट मोनदोंना आरो फैगौ 2030 बिटिसि बिसायख'थियाव लाथिख' फिथाइखौ मोनहैनोबो हागौ। दा मोनसे बाथ्राया बेनोबाव जे नै बिटिआर एग्रिमेन्टनि 3.1 क्ल'जनि रमान 3 नाम्बाराव लिरदों जिहेतु 60टा समष्टि बारायनायनि बाथ्रा ना होमबा जोङो बाथ्राखौ फोरमायनांगोन जों बुजिनांगोन नंगौ नङा जों बेखौ बिजिरलायनानैसो जोंनि गेजेराव जों बेखौ सल्भ खालामनांगोन नङा होमबा दा जाय बुस्थुआ जोंनि बर' माहारिनि थाखाय गनायथाव एक्सेप्टेबल आरो जाय मुवाखौ जाय जिरादखौ जोंनि बर' हारिनि बिखायाव जों लाबोनो हायोब्ला आगानसेब्लाबो एसेब्लाबो माइरं गरसेब्लाबो जोंनि बर' माहारिखौ जोङो गोजौ फारसे लांनो हायो बेफोरबायदि इम्पर्टेन्ट मुवा बेसादखौसो जों जोंनि बर' माहारिनि बिखायाव लाबोनो नाजानांगौ आरो जाय मुवा बेसादफोरा जों बर' हारिनि बिखायाव लाबोखांनायनि उनावहाय जों बर' हारिनि गासैबो थामोनथानि सिस्टेमफोरा एसेबाबो खहा जानाय बायदि जों नुयोब्ला बे मुवा बेसाद बा जिरादखौ जोंनो मानो नांगौ जोंथ' दरखार गैया ना होमबा दा बाथ्राया बेनो जे रमान 3 नाम्बाराव 3.1 क्ल'जनि रमान 3 नाम्बाराव बेखौनो बुंदों जिहेतु 60टा समष्टि बारायनायनि बाथ्राखौ बारम्बार बुंबाय दंथ' the increase in constituencies of BTC up to the maximum of 60 seats थाखानाय 40टा समष्टिखौ बारायनानै 60टा समष्टि बानायनांगौनि बेवहाय बाथ्राखौ बुंदों after alteration in the area without adversely affecting the existing percentage of reservation for tribals जोंनि ट्राइबेल हारिनि थाखानाय संबिधानिक रिजार्वेशन बायदियै बे 60टा समष्टिखौ बारायनाय जागोन होननानै बुंदों। दा जोंनि ट्राइबेल हारिनि भारत हादरनि संबिधानाव बा जोंनि बे आसाम स्टेटआव थाखानाय रिजार्वेशन पार्सेन्टेजआ जाहैबाय 10%ल 10% बे ट्राइबेल हारिनि बेवहाय बुंदों एक्जिस्टिं पार्सेन्टेज अफ रिजार्वेशन फर ट्राइबेल्स जोंनि ट्राइबेल हारिनि थाखानाय रिजार्वेशन बायदियै बै 60टा समष्टिनि सिस्टेमखौ बारायनाय जागोन अब्ला जों ट्राइबेल हारिनि रिजार्वेशन माबाया जाहैबाय 10% गमामायैनो बे 60टा समष्टिखौ बारायखांनायनि उनावहाय बेवहाय बुंनाय बायदि जुदि जामारोबा बे 60टा समष्टिनिखौ जुदि 10% वाइसआव जुदि बाहागो खालामोबा जों बे 60टा समष्टिनि गेजेराव गासै मोन 6टाल' जों समष्टिखौ मोनगोन बेखौनो बारम्बार बुंबाय दं गमामायैनो जुदि बिदि जामारोब्ला
अब्ला जों दिनैनि बे समाव 1993 निफ्राय लानानै 2003 10 फेब्रुवारि बिटिसि एकर्डसिम आरो 2003 10 फेब्रुवारि बिटिसि एकर्डनिफ्राय लानानै 2020 27 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टसिम जाखिनि मोनथायखौ सिस्टेमखौ जों बर' माहारिया दिनै मोननो हादों बेखौथ' ओरैनो मोननो हायाखै बे बाथ्राखौ बुहुमनि साफ्रोमबो मानगोनां बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना मोजाङैनो मिथिखागौ दा दिनैयो 5,000निबो बांसिन बर' फिसाफ्रा थै होखांनायनि उनावहाय जिउ होखांनायनि उनावहाय 20,000निबो बांसिन बर' फिसाफ्रा जोबथेसालियाव थानांनायनि उनावहाय जों बेफोरबायदि माखासे मोनथायफोरखौ मोननो हादों बै माखासे एग्रिमेन्ट एकर्डफोरखौ जोङो बानायनानै लाना फैनो हादोंमोन अब्ला दिनै बे 60टा समष्टिनि गेजेराव एक्जिस्टिं पार्सेन्टेज वाइसै 10% हिसाबै जुदि बारायनाय जायोब्ला 6टाल' समष्टिखौ जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव जों मोननो थांगासिनो दङ अब्ला दिनै मोनसे बाथ्राखौ साननानै नायदो जोंनि न'खरावनो जोंनि थैनि बेसेनजों लाबोनाय बे सिथ्लायावनो जोंनि बाहागोआ जुदि 6टाल' जायोब्ला अब्ला बे बिटिसिआ जेनेरेल काउन्सिल जानो थांगोन ना थाङाखै जुदि जेनेरेल काउन्सिल जायोब्ला अब्ला जों बर' माहारिनि बर' फिसाफोरनि थैनि बेसेनजों लाबोनाय बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनि बेसेना बहा थाखो आरो बे बेसेनखौ सोर फाननो नाजाखो मानि थाखाय फाननो नाजाखो जुदि फाननो नाजादोंमोनब्ला आरो जुदि नाजादोंबा मानि थाखाय गावबागाव पार्सनेल व्यक्तिगत बेनिफिटनि थाखाय बेनि अनगा जेबो जानो हाया आरो बे 3.1 रमान 3 नाम्बारनि बाथ्रायाव 60टा समष्टि बारायनायनि जि बाथ्रा बेवहाय जोंनि एसटी रिजार्वेशन खथाया मोनबेसे जागोन नन एसटी खथाया मोनबेसे जागोन ओपेन सीटआ मोनबेसे जागोन बेवहाय कुनु मोनसे मेंशन खालामनाय गैया नाथाय बिटिसि एकर्डनि गेजेरजों लानानै फैनाय 4.2 क्लजनि गेजेरजों मा बाथ्रा लिरनानै दोनदों बेवहाय ए प्रोविजन विल बी मेड इन पारा 2 bracket 1 of the 6th schedule for increasing the number of members for BTC up to 46 out of which 30 will be reserved for scheduled tribes, 5 for non-tribal communities, 5 open for all communities, and 6 to be nominated by Governor of Assam from the unrepresented communities from BTC area, which at least 2 should be amen. दा बै जोंनि BTC आवदि 40टा समष्टि दङ बे 40टा समष्टिनिफ्राय 30टा समष्टियानो जों एसटी फोरनि होननानै बेवहाय रोखा रोखा लिरनाय दङ आरो मोनबाया जाहैबाय नन ट्राइबेलफोरनि बेवहाय रोखा रोखा बाहागो खालामनानै लिरना लाबोनायखौ जों नुनो मोनदों आरो मोनबाया जाहैबाय ओपन फर अल कम्युनिटिज बेवहाय रोखा रोखा बाहागो खालामनानै लाबोनायखौ जों नुनो मोनदों दा जुदि थारैनो बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों लाबोनाय दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामारोब्ला बे बाथ्रा बायदिनो जुदि गमामायैनो जाया नङा जुदि जामारोब्ला होमबा बे बेसेबांबा गोलाव समनिफ्राय थै-थां हाग्रा बंग्रा थाखुमानानै आखायाव आइजें लानानै दावहा नांबोनायनि जा बेसेन बिखुङाव ओंखाम थफ्ला बायै बायै आर्मि पुलिस सिआरपिजों बुग्लुं सुग्लुं होसोग्लुं खालामजानानै जिनाहारि खालामनानै बुथारजाबोनाय जिनाहारि खालामजाबोनाय आरो दिनैसिमबो जोंनि बर' बिमा माहारिफ्रा सेफटि गैया जिनाहारि खालामजायो मानि थाखाय जोंनि बर' माहारिखौ डिस्ट्रय खालामनो थाखाय दिनैसिमबो गुबुन हारिफ्रा जोंखौ फेसा मेगनजों नायगासिनो दङ आरो गमामायैनो बेफोरबायदि माखासे बाथ्राफ्रा जुदि मोगथां महर मोनमारोब्ला होमबा जोंनि थामोनथानि माखासे सिस्टेमफोरा खेबसेयावनो थेर बेथेर जानानै उरायलांजोबगोन मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन आफा बोराइ बाथौनाव आरज गाबो बिब्दि दाजाथों नाथाय बाथ्रायाव लिरनाय बायदि बेफोरबायदि सिस्टेमजोंनो फोरमायनायखौ जों दिनै नुनो मोनदों दा जिहेतु बिटिआर एग्रिमेन्टनि 3.1 क्लजनि रमान 3 नाम्बाराव लिरनाय बायदि जे उइदाउट एडभार्सलि एफेक्टिं द एक्जिस्टिं पार्सेन्टेज अफ रिजार्वेशन फर ट्राइबेल्स बेनि जायगायाव ओरैसो लिरना लाबोनांगौ बिसोरो जे बिटिसि एकर्डआव जेरैबायदि लिरबोदों बे स्टाइलावनो समष्टि बारायनाय हाबाफारिया जानांगौ होननासो लिरना लाबोनांगौमोन अब्लाना थारैनो जुदि 60टा समष्टि बारायनाय जामारोमोनब्ला बिटिसि एकर्डनि गेजेरजों थाखानाय सिस्टेम बायदियै अब्ला बै 60टा समष्टिनि गेजेराव जोङो गासै टटेल 45टा समष्टिया जों एसटी फोरनि जागौमोन मिथिबाय मानगोनां रायजो राजा आइफा बिदा फंबायमोन दा बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौसो बेवहाय लिरनानै लाबोनांगौमोन मानगोनां रायजो राजा आइफा बिदा फंबायमोन जे जोंनि बर' माहारिनि बिखायाव जों जायखिजाया जिरादखौ मुवा बेसादखौ लाबोनायनि सिगां बर' माहारिनि थाखाय माबा मोनसे बाथ्राखौ लानानै सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बा स्टेट गभर्नमेन्टजों एग्रिमेन्ट खालामनायनि सिगां
जोङो गोबां गोथौ गोसोजों नायबिजिरनांगौ हाखु दाखु खालामनाङा दिनै बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों जों माखासे दफाफोरखौ नुनो मोन्दों थारमाने जोंनोबो माखासेखौ होदों आरो बे आसाम स्टेटआबो गावसोरबो माखासे लानानै थांदों जायनि थाखाय थांनाय 5 बोसोराव मानगोनां प्रमद बर' बिथांमोना बे आसाम स्टेटनि पलिटिकेल सिस्टेमनि आन्दाराव गादब जानानै गावनि न'खरनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमखौ सालायनो गोनां बायथ' जानानै फैदोंमोन गावनि गोसो बायदि बाथ्रा बुंनानै बिथांमोना पलिटिकेल रुलिं खालामनो हादिया थांनाय 5 बोसोराव मानगोनां प्रमद बर' बिथांमोना बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनि जा पलिटिकेल पावार मोनदोंमोन बे गावबा गावनि आखायाव बे आखायाव थानाय पलिटिकेल पावारखौबो बिसोरो गोसो बायदि बाहायनो मोनदिया गावसोरनि आखायाव थानाय जा पलिटिकेल पावार बे पलिटिकेल पावारफोरखौ बिसोर बाहायनांगौब्ला बाहायनायनि सिगां सासे डिसिजों जिरायग्रोनानै सावरायनो गोनां जानानै फैयो पारमिशन साजेसन लाग्रोनो गोनां जानानै फैयो अब्ला नायदो माबे लामाजों थांगासिनो दंमोन जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमा दिनैयो जोंनि बर' माहारिनि बिखायाव थाखानाय लाबोनो हाखानाय मुवा बेसादफोरखौ सोरनोबा हरखुमानानै सोरनोबा फानखुमानानै नों निजिनि सिस्लायाव लिडारगिरि दिन्थिनो फैब्ला जाया बर' माहारिया बेखौ एक्सेप्ट खालामा सिदा बाथ्राखा आरो बेनि फिननायखौ बेनि खिथेरखौ जेरैबायदि होनांगौ बेफोरबायदि थांनाय 2025 बिटिसि बिसायख'थियाव होखाबायबो नंगौना नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि